खुलुमबाय स्टुडियो दं आंखिलिखां ब्रह्म रायजोनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माजों बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ लानानै सावरायलायनायनि सायाव बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ बे समाव गोबां बाथ्रा फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायदों दि बिटिआर एकर्डनि दफा बायदि सिमा बारायनायनि बेलायाव गामि सोसननांगौ आरो बिया बारायनांगौ गासैखौबो लानानै गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सावरायलायनाय जादों आरो बे सावरायलायनाया सोलिगासिनो दं होननानै फोरमायदों बिथां दिपेन बर'आ। सिमा बारायनायनि बेलायाव टेक्निकल माखासे इस्युनि बाथ्रा फैदों। 60 खान गामिया जिहेतु हाबबाय जोंनि दाबिया दाबो 628 खान गामि सोबावनांगौ समस्थिया 60टा जानांगौ बे गासै दाबिफोरखौ जों होदों। कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युआ गोदोनिख्रुइ जथेस्थ' मोनसे सलुसननि लामायाव आवगायनानै दङ। बेनि अनगायैबो बिथां दिपेन बर'आ ओरैबायदि बाथ्रा फोरमायबावदों दि एनडिबिफोरनि केसआ नागालेण्ड, अरुणाचल, मेघालयाव दं। बेखौ माबोरै जों उइड्र खालामनो हागोन बेनि थाखाय सावरायलायनाया सोलिगासिनो दं। गुबुन फारसेथिं नेपालाव सासे दंबावो बेखौ उदां खालामनायनि सायावबो सावरायलायनाया सोलिगासिनो दं होनना खौरांनि गेजेरजों फोरमायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। एनडिबिनि जिखिनि केडारफोरनि केस भुटाननि साद'आ गबाय बयनिबो इनिसियेटिभआव आरो नागालेण्ड, अरुणाचल, मेघालयाव केस दङ बेखौ बोरै उइड्र खालामनो हायो। फारसेथिं नोङो नेपालाव सासे दङ दाबो जेलाव बेखौ बोरै लाबोनो हायो। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायबावदों दि रन्जन दैमारि, जर्ज बर' आरो अजय बसुमतारी बिथांमोनखौ बोरै जेलनिफ्राय उदां खालामनो हागोन बे बाथ्राखौ जों गिबि मन्थ्रिजों सावरायदों। रन्जन दैमारि, जर्ज बर' आरो अजय बसुमतारी बिथांमोननि खर्गेश्वर बसुमतारी मोननै बे साद' बिथांमोनखौ जेलनिफ्राय बोरै बरननो हायो। 14 बोसोर, 15 बोसोर, 13 बोसोर जाबाय बे बाथ्राखौ जों स्पष्टयै बुंदों। जों बयबो पजिटिभै खामानिखौ मावलायनो हायोब्ला जों जोंनि दैदेनगिरिफोरखौ उदां अख्राङाव मोनगोन। बेनि थाखाय जों धैर्य हमनांगोन आरो जोंबो नाजालांबाय थानांगोन। 599 मुंख्लंफ्रा रां अनसुंथाइ मोननो हाबाय। आरोबाव 629 मुंख्लंफोरनो सरकारा रां अनसुंथाइ होनो थाखाय लिस्ट खालामदों होनना फोरमायदों बिथां दिपेन बर'आ। बेनि अनगायैबो दिपेन बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। आसामनि गिबि मन्थ्रिखौ जोङो बिथांजों सावरायदों। बिथाङा एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो इडुकेसननि सायाव जि मोनसे बाइपार्टाइटक एबसु आरो आसाम सरकारनि गेजेराव खालामदों। बिथांमोननि मन्थ्रि रनज पेगु, मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म दङमोन, चिफ सेक्रेटारि, एडिसनेल चिफ सेक्रेटारि आरो गासै अफिसारफ्रा दङमोन। बाथ्राया जाहैबाय जे एकर्डनि दफाया 5 बोसोर जिहेतु जानोसै मेक्सिमाम लेभेलनि इमप्लिमेन्टेसनखौ खालामनांगौनि बेलायाव जोङो सरकारखौ प्रेसार खालामगासिनो दं। भारत सरकारा ट्राइपार्टाइट रिभिउ मिटिं लादों। बिनि सप्ता खनसेनि उनाव गिबि मन्थ्रिया रिभिउ मिटिं लादों आरो बे सावरायनाया जथेस्थ' पजिटिभ, जथेस्थ' फ्रुइटफुल। सिमा बारायनायनि बेलायाव टेक्निकेल माखासे इस्युनि बाथ्रा फैदों। 60 खान गामिया जिहेतु हाबबाय जोंनि दाबिया दाबो 628 खान गामि सोबावनांगौ समस्थिया 60टा जानांगौ बे गासै दाबिफोरखौ जों होदों। कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युआ गोदोनिख्रुइ जथेस्थ' मोनसे सलुसननि लामायाव आवगायनानै दङ। बे बाथ्राखौ बिथाङा जोंनो फोरमायदों। बिभिन्न लेभेलाव कनसालटेसन खालामदों। बर' कसारि काउन्सिलखौ पुर्नांग मर्यादा होनांगौनि बेलायाव राभा हासं काउन्सिलाव माखासे उसुबिदा नुजादों। बिथांमोननि संगठन आरसु, बिथांमोननि चिफ टंकेश्वर राभा बिथांमोनजों सावरायनानै समाधाननि लामा दिहुननायनि खोथाखौ होदों। एनडिबिनि जिखिनि केडारफोरनि केस भुटाननि साद'आ गबाय बयनिबो इनिसियेटिभआव आरो नागालेण्ड, अरुणाचल, मेघालयाव केस दङ बेखौ बोरै उइड्र खालामनो हायो। फारसेथिं नोङो नेपालाव सासे दङ दाबो जेलाव बेखौ बोरै लाबोनो हायो। NIA 60 जन केस बिथांमोनखौ बोरै गहोनो हायो। रन्जन दैमारि, जर्ज बर' आरो अजय बसुमतारी बिथांमोननि खर्गेश्वर बसुमतारी मोननै बे साद' बिथांमोनखौ जेलनिफ्राय बोरै बरननो हायो। 14 बोसोर, 15 बोसोर, 13 बोसोर जाबाय बे बाथ्राखौ जों स्पष्टयै बुंदों आरो बेयाव गिबि मन्थ्रिया पजिटिभ नट होदों। बेनि थाखाय माखासे हमवर्क तयार खालामनाय जादों आरो खोब सम्भब जोङो जुदि बयबो पजिटिभलि मावलायनो हायोबा गोख्रैनो जोङो जोंनि दैदेनगिरिफोरखौ लांदां अख्राङाव मोनगोन। बेनि थाखाय एसे धैर्य हमनांगोन आरो बेनि थाखाय जोंनि नाजानायाबो कन्टिनिउ जानांगोन। खोथाखौ जों बुंबाल' जाया,
किन्तु बिनि थाखाय जों इन्टारनेलि सरकारखौ बबे लेभेलाव जोङो एमब्रेस खालामनो हायो एसे गिदिर बाथ्रा 592 मार्टियार परियाला फैसा मोनबाय 628 परियालनो फैसा होनो थाखाय सरकारा आरोबाव मोनसे लिस्ट रेडि खालामदों आद्रा थाबावनायखौ जोङो बयबो ज' नांनानै जुजिनानै लाबोनांगोन गोजोन्थों।